बे फिथाइखौ जानांगौ नै जानोसां आयरन भिटामिन दं बाहाय आयरन बुस्थुआ एसे खाले खाले आयरन भिटामिन गोनां नालाय बिराद मोननानै दं ओमफ्राय बेखौ जानानै मा जायो नोंसोर मिथिगौ लोगोफोर बेखौ जानानै मा जायो नाय बिदि जायो आयरन भिटामिन दं नालाय ओंखायनो गोसोम जायो आरो बे नोंसोर नायलाय भिटामिना जों जाग्रा मुलि भिटामिना बेबो बिदिनो गोजा जायो आरो बिराद बागान नै जोंथिं बिबाराबो मोजांथार नोंसोरबो जानो गोसोबा जानो हागोन बैसोरो गासिबो बिदिनो जोब उरमाला जागोनदां सेस जि मोजांखा जानांगौ दे लोगोफोर आयरन भिटामिन दङ बिराद मोजां मुलि बायनानै जास्लायस्लाय बेनो मोजांथार जानो आयै सिरिलांबाय मोनबाय आरो बे ओमफ्राय गावाखै गावब्रायाखै माबा बै अफार मोनबाथाय गावब्राजोबो आरो नोंसोर जानो सुखुनाय नङा गोखा मोनगोन आरो इसिबां गोखाबो नङा एसे खाथे खाथे मोनजायो आरो होमबाबो जानांगौ आरो बेखौ मोननाय बेयो बिबाराबो मोजांथार जोंनि बारियावनो नै जोंनि न'आ बैनो जोंनि न' खाथिफ्राव दंबा जाना होदो लोगोफोर उन्दैफोरनोबो जाना होनांगौ जोंथ' उन्दै उन्दैयाव बिराद जायोमोन मेथाइबो मोनजालाबायामोन नालाय जालायलायबानो जाबाय आं बेखौनो खोन्थानो भिडिअ खालामदोंमोन जानाय नाय दै मोजां मोनो बाय बाय